साइन्टिस्ट मेथडै जितु मावनाय मानायखौ आंनो बे गुवाहाटीनि सासे अमरज्योति सुमुआ नाया बेयो इउनिभारसिटि एग्रिकालचार इउनिभारसिटि पास खालामना फैनानै बेनिफ्राय बेयो आं लोगो नागिरनायाव उदालगुरि एग्रिकालचार अफिसनि सासे VLWआ आंखौ समजाना होनायाव आङो बिनिफ्रायनो बे गासै खायदाफोरखौ आं मोनजोबनाय जादों। बिलाथिनिबो बागान नुदों आरो सुइट कर्न बेबि कर्ननि जोङो नुदों आरो फारसेथिं जोङो नुदों माने स्ट्रबेरिबो आदाया लागायदों गायदों। दा स्ट्रबेरिखौ बेसेबांसो माने गायदों देग्लाय? स्ट्रबेरिया गासै आङो 1000 फुलि दा 1000सो फुलिनिफ्राय जों बेसेबांसो फिथाइनि आसा खालामनो हायो? आसा बेखौ जोङो आङो मोनसे थांनाय 2 बोसोरनि सिगाङाव जितु गायदों बिनि अंक हिसाबै नायहरोब्ला आङो फांसे दंफाङाव नङाब्लाबो आधा केजिसो फिथाइ थायो। बिनि हिसाबखौ जोङो खालायब्लानो जोङो दिहुननो हायो आरो। दा जों मार्केटखौ माबायदि? मार्केटनियाव स्ट्रबेरिया एसे प्रब्लेम दोङो मानोना जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने बेखौ जानो हानायनि माने जितु केपासिटि एसे खम दोङो माने बेखौ बहुत गोजौ लेभेलनिफ्रायनो माने बहुत दामि फिथाइ होननानै बेखौ माने दैखोना दोनखाबाय। जायनि कारनाव माने जोंनि साधारन मानसिया जानायाव उसुबिदा। थेवबो जिखिनि आदामोना खेथि खालामदों बेखौ माने लांलाय लाबोलाय फानहरनायनि थाखाय मार्केटआथ' जथेस्थ' दङ। आंनि थाखायबाला जथेस्थ' दोङो, गुबुननि थाखाय उसुबिदानो खिन्थु आंनि थाखायबाला आं आरामहैनो हाजोबो आरो। बिदिनो गुवाहाटी आंहा मार्केट दोङो खिन्थु बेलेगहा गैयाबो जानो हागौ आरो। बे बाजारावसो माबा फाननाय होन आं नुलाबायो। जुदि गुबुनाबो बेबायदि मोजां स्ट्रबेरि आबाद मावनानै जुदि मोजाङै रां खामायनो जुदि सानोब्ला आदानि थ्रुयै थांफानो हानाय लामाफोर बेबायदि दं नामा? हागोन। दा बेबायदिब्ला जोंनि आबादारिफोरखौ आदाया बे समावहाय माने जिखुनु खेथिखौनो मावनो थाखाय माने बेबायदि खावलायनो सानो। आंथ' बे दानि बाथ्रा नङा, माने आङो 3 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनि बे खाथि खालानि आबादारिफोरखौ आङो लोगो लागासिनो दङ आरो बे मथेनो जायफ्रा खोनासंदों लादों बेबायदिनो बिसोरबो गासैबो माने सोलिलांनो लामा मोनबाय। आरो जोंनि खोनानाय बायदिब्ला आदाया थांनाय 5 बोसोरनिफ्राय जिखिनि खेथि मावबाय साखाथि फाखाथि आदानि खेथिखौ नुनानैनो बेबायदिनो भैरबकुन्द, सनापुर, गराइमारि नैबे जोंनि सेरफां गोबां माने खाथि खालानि मानसिफ्रा आदानि आबादखौ नुनानै मावनो सोलोंबाय आरो बेबायदिनो आबादारिफ्रा लासै लासै बे जोंनि सनाय ओनसोलाव बांबोगासिनो दं होननानै जों खोनादों। बे बेसेबां सैथो? बे आंनि नोजोरावबाला जथेस्थ' बांबोगासिनो दङ आंनि नोजोरावबो। आरो जाय मानसि गोबां मानसियानो आंनि खाथियाव फैनानै माने बहुद परामर्श लाफैयो आबादनि बिसयै। आरो जायफ्रा लायो आं बेखौ A to Z आं फोरोंना हरखायो आरो हानायखिनिखौ आङो हेफाजाबबो होस्रायो। माने आंनि अनुर'धा बेनो, खावलायनाया माने जोङो जितु जायफ्रा जेबो उपाय गैया, गथ' गथाय दोङो फरायनाय, बिथांमोना माने आबादजोंबाबो माने आबाद मावनानैबाबो फरायहोनो हायो। आंहा बेखौ मोनसे फोथायनाय दोङो आरो बेबायदिनो आङो गोबां मानसिखौ दायो लोगो लागासिनो दङ आबाद मावनो। जायफोरखौ ओरैनो थानाय नुयो आं बेबायदि मानसिखौ आं लोगो लानानै आबाद मावबाय थादों दायो। जिहेथु आं 3 गथ'खौ आङो आबाद मावनानै आङो हस्टेलाव दोनजोबो। ओमफ्राय गुबुननिफ्राय थाइसेबो जेबो गैया, खिन्थु आबादजोंनो आङो अक्जिलियामाव दोङो, डायमन्डआव दोङो, UN आव दोङो आंहा। मा थाखोआव फरायगासिनो दं? गोदोरा आंहा फिसाजो गोदोरा आंहा 12 दायो नै आनजाद होगोन हायार सेकेन्डारि। बेनिफ्राय गेजेरा आंहा 8आव दोङो, इंलिस मिडियाम बेबो। बेनिफ्राय आरो उन्दै जितु फिसाज्ला आंहा बियो क्लास 6आव आनजाद होना दोनदों आरो बे UN आव दोङो। UN एकाडेमि। आं बेखौ सानो जोङो नायहरोब्ला बिथिं पान्जाब, हारियाना बेफोराव जोङो नायहरोब्ला सरकारनि हेफाजाब दं, बिसोरो माने बहुद बिगा बिसोरो आबाद मावनो हायो। बेखौ आङो सोंनानै नायबाय बिसोरो माने सरकारनि हेफाजाब लायो। थिग बिदिनो जोंनि आसाम सरकारा जुदि जोंखौ बेबायदि हेफाजाब होयोब्ला पान्जाब जों थांनानै नायहैनो नाङा,
हारियाना थांनानै नायहैनो नाङा जोङो जोंनि नैबे बिटिसि ओनसोलावनो आसाम सिङावनो थानाय बिटिसि ओनसोलखौबो जोङो पान्जाब बायदि जोङो आबादाव जौगाफु होनो हागोन आरो बिदों जोङो जोंनि गथ' गथाय फिसाफोरखौ जोङो गोजौ लेभेलाव जोङो फोरोंहरनो निस्सय हागोन बा आसामाव दै हा जोंहा जेबो बासिनांगौ जेबो गैया जेबो भेजाल जोंहा गैया। भेजाल गैया जोंहा नांगौ बायदि जोङो दै मोनो बार मोनो अखा मोनो ओरैबायदि जायगायाव जोङो दङ माने बिनि गेजेरजों जुदि सरकारा इसे हेफाजाब होयोब्लानो जोङो माने गासैखौबो जों बेयावनो खालामजोबनो बेयावनो हागोन। खालामनो हागोन आरो जों बहुद गोजौआव जोङो जौगालांनो हागोन जोङो हागोन आरो जोंबो जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो जथेस्थ' जों गोजौ खाबाव जोङो फोरोंनो हानाय जागोन सोलिलांनो हानाय जागोन न' बांफोरखौ जोङो फोसाबनो जोंहा लामा मोनगोन आंनि नोजोराव बेखौनो बे आबादनि फारसे जोंनि लाइमोनफ्रा गोसो होयैनि कारना जाहैबाय जोङो बिमा बिफा जानानै जोङो बेखौ गुदिनिफ्राय जोङो बे आदरखौ जोङो फोरोंलाङाखै बेखायनो जोङो बाहेरायाव दोननानै जोङो गावनि गथ'खौ लाफायाखै बिनि जाहोनावबो माने बिनि जिउआव जेबो सर' गैयै हिसाबै माने बे आबादखौ बिथांमोना मावनो गोब्राब मोननाय जादों खिन्थु जोङो बिमा बिफा जानानै जिहेथु जोङो साख्रि बाख्रि गैया बेजोंनो सोलिलांदों हिसाबै जोङो नैबेखौबो फरायनायजों लोगोसे जुदि जोङो मोजाङै फिसाफोरखौ जुदि फोरोंलाङोब्ला निस्सय बे गथ'आ बिफानि खामानि बायदिनो बिथाङाबो साननाय हनायाबो जागोन आरो मावनाय दांनायाबो बेबायदिनो थांगोन आरो बेनि आं जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन जिथु सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो खावलायदों जायफ्रा जि फरायबाय थादों बिथांमोना मोजाङै फरायथों आरो जायफ्रा फरायाखै ओरैनो बिथिं गिदिंलाबायनानै थादों बिदि सेंग्राफोरखौ आङो जमा लोगो लालायनानै माने साख्रिबो गैया पेपारबो खालायनोबो थाखा फैसा गैया बे हिसाबै जोंनियाव दै दोङो हा दोंखायो जिहेथु जोङो लोगो लालायनानै आबाद मावनानै जोङो गाव गावनि सोलिनायखौ माने दिहुननानै लायोब्ला आं बेखौसो बिदिसो जानांगौ होननानै आं अनुरद दङ आरो
चाइनिस बे जाहैबाय चाइनिस लाव होननानै जोङो बुङो खिन्थु बेनि गुबै मुङा मा जों मिथिया खिन्थु माने चाइनिस लाव चाइनिस लाव जोंनि थाखायबा जानो मोजां जथेस्थ' मोजां जोङो आङो नैबे मिया जोंहा जानायबाय माबायदिथार होननानै बेयाव जानो खोब मोजां मोनबाय आरो जोङो चाइनिस लाव औ चाइनिस लाव चेरि टमेट' मा होनदों चेरि टमेट' चेरि चेरि नैबेयो जाहैबाय गोमो रंनि जागोन आरो ओइथिं माखासे दोङो गोजा रंनि जागोन बियो मा होनदों चेरि चेरियानो बे एखे चेरियानो आरो बे मा दं होनदों बेयावहा बे बिनि स्ट्रबेरि दोङो एसे जाथ'वाखै नै दासो गायनानै हप्ताथाम जादों बिबार लासिगोन आरो हप्तासेबानो बिबार लासिगोन बेबो